हारिद्वार बियाबनि जे केन्डिडेट हिसाबै मैया फोसावनाय जादों दा बिनि सायाव दिनै 28 नं गसाइगाव समस्तिनि सासे बिजाथि जानानै आं बेखौनो बुंगोन गिबियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मिरुनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसे जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जोंनि जे मित्र जथ बिजेपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों जिएसपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे एजिपिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों मानोना बिथांमोना जथायै दिनै आंखौ सायख'नानै बाव 28 नं गसाइगाव समस्तियाव सासे बिजाथि महरै फसंबाय आंहा बिथांमोननि सायाव फोथायनाय दं बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो आरो रायजो राजानि मददखौ लानानै आङो 28 नं गसाइगाव समस्तियाव बुरजाथार भटखौ लानानै आङो देरहासार जागोन आंहा बे गोख्रों नोंथाङा फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै आङो रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनो हास्थायगोन जे जोङो गोथौवै सिन्था खालामनांसिगोन मानो होनोबा थांनाय 15 बोसोराव जेरैबायदि जोङो डेभेलप जानांगौमोन मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जेरैबायदि जौगानांगौमोन किन्तु जोङो बे 28 नं गसाइगाव समस्तियाव बिपिएफनि मानगोनां एमएलए दङमोन बेवहाय बिथाङा जोंनि बे 28 नं गसाइगाव समस्तिनि रायजो राजानि थाखाय बेबादि जेबो खामानि मावनानै होनो हायाखै बेनिखायनो रायजो राजा बिथांमोना गोथौवै सिन्था खालामनांसिगोन जे बे थांनाय 15 बोसोराव जोङो जेरैबायदि डिप्रेट जानानै थाबाय जों बिनिफ्राय जुदि उदां मोननांगौबा बे खेबाव जोङो सोलायनायनि खाथिराव जोङो बयबो जाहाथे मोजां मोनसे सरकारखौ हास्थायनानै मोजां मोनसे खुंथायखौ हास्थायनानै जाहाथे बयबो भट होयो आरो बयबो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो मोनसे मोजां खुंथायखौ जोङो मोनफुंनो हायो नोंथाङा सानो नामा जायनाखि जिएसपि दङ एजिपि दङ जोङो मोनब्रै दोलोजों ज' जानानैसो जोङो बे इलेक्सनाव जोङो बाहागो लागोन आरो आंहा फोथायनाय दङ जे बे जोंनि जे मित्र जथ बे मित्र जथजों जे बिजाथि फसंजानाय जोङो बेवहाय इजिलि जोङो देरहासार जानो हागोन जुदा जुदायै जोंजों सावरायदों आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जोङो फोरमायदों बिथांमोना रायजो जानायाव गोबां जेंनाफोर दङ सोलोंथाइनि जेंना समाजारि जेंना हा हुनि जेंना बे गासैबो जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना जोंजों सावरायदों आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जोङो गासैखौबो खोनासंदों गुबुन गुबुन हारिफ्रा जेरै जेंना दङ आदिबासिफ्राबो बेबायदिनो जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ बोस्रांनायनि राहा लामाखौ जयै सावरायलायनानै बरनगोन आरो बेखौनो लानानै दिनै सावरायलायनाय जादों इउपिपिएल दोलो हिसाबै मोनबेसे मार्चआवहाय टिकेट होनाय जाखो आरो इउपिपिएल दोलो हिसाबै दासिमाव राजखान्थिनि जौगाथाया बेसेबां गासै 12 सिटनि मादाव 11 सिटआवनो जोङो बिजाथि दैखांदों आरो बे 11 सिटनि गेजेराव 8निफ्राय 9 सिटआव जोंहा देरहानायनि आसा दङ बेखौनो लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो इउपिपिएल दोलो हिसाबै जोंनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलनि समाजखौ जौगाहोनाय बर' माहारिखौ जौगाहोनाय बर' माहारिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनाय बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मोगथां महर होनाय दा बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो इलेक्सनाव बाहागो लादों आरो इउपिपिएलआ काउन्सिलाव गभर्नमेन्ट दाबाय आरो नैबे एसेम्ब्लियाव जोंनि एमएलएफोरखौ दैथायहरनानै गोख्रों महर लानानै इउपिपिएलआ फैगौ 5 बोसोराव आइ आफा रायजो राजानि लाइमोनफोरनि फरायसाफोरनि आबादारिफोरनि आइजोफोरनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों गोख्रोङै हाबा मावलांगोन इउपिपिएल दोलो हिसाबै थांनाय नैबे 2 दानावहाय सरकार दाखांनायनि उनाव मा मा रायजो राजानि समाजनि जौगानायनि खामानि मावफुंनो हागौ जोङो गोबां खामानि मावनो आखायाव लादों आरो मावबायबो नाथाय मावफुनाय समावनो इलेक्सन कड अफ कन्डाक्टआ नांनानै माखासे खामानिखौ जों मावजोबनो हायाखै दिनैसिम 5700 सुबुंनो हानि पाट्टा होनाय जादों 2060 साख्रि होनाय जादों आरो बिनि अनगायै गोबां माखासे अनसुंथायारि स्किम्सफोरखौ जोङो पास खालामदों आरो बड'लेण्ड एकर्ड जि जाबाय 3थि बड'लेण्ड एकर्ड बिनि माखासे दफाफोरखौ सुफुंनायाव जोङो जाफुंसार जानो हादों